बेनो जाहैबाय UPPL पार्टिया थगायसुला माने फेक प्रमिसल' होग्रा माने गोदैल' बुंग्रा खामानियाव गैया प्रमद बर' सारा दा बियो दोखो जेनबाय आरो गासैबो UPPL नि केन्डिडेटफ्रा दोखो जेनबाय दा प्रमद बर' UPPL नि दैदेनगिरिखौ गासै नेताफोरखौनो रायजोफ्रा सासेबो फोथाया जायनि जाउनाव रोखायै 18था केन्डिडेट होदोंमोन बिसोरो 18थायाव सासेबो देरहायाखै गुबुन माबा BTC नि बाहेरानिखौथ' बाद होदो BTC आव 15था माने सिट दंमोन 15थायावबो मोनसेबो देरहायैया मोनसे ओरैबादि माने दुखुनि बाथ्रा आङो मिनिनो ना गाबनो जालायलांबाय आरोखि दा बेनो जाहैबाय खोथाया माने UPPL पार्टिया बै टाइटानिक जाहाज गोदोनाय बादि गोदोबाय आरोखि बेखौ नागिरबाबो जेबो जानाय नंला एखेबारे ओरैबायदि सुंथाहैबाय माने जिबनाव बिसोरो सरखार दाफिननांगौआ गोबां मुस्किलसै दा बेनिखायनो आं बुङो जे दिनाव प्रमद बर' UG ब्रह्म आरो नैबे जोंना दिपेन बर' सार थागोन बे सिमाव माने रायजोआ भटखौ बिसोरनो होनाय नङा मानोना बिसोरनि रावफ्रानो आलदा जेरै गोसोआव सानो खुगायाव बेखौ बुङा मिथिबाय गावसोर मिथिजोबखागौ बेखौ बुंबा मा जागोन ओमफ्राय बिसोर खोथाखौ ओरैबायदि फिदिं फिदा बानायनानै रायजोखौ थगायनो सानो आरोखि दा बेयावनो रायजोफ्राथ' आजिखालि बिराद डेभेलप जाबाय साननायाव मावनायाव न'खर लेखा गोरों गोजासै दा बेफोरखौ नुनानै बिसोरो माबे रावजों मानो थगायनो खायदा खालामनानै भटखौ आदाय खालामनो सानबावो दा बेनिखायनो नैबे MLA इलेक्शनाव मैयानि रिजाल्टआव बिथांमोना ओरैबादि गाज्रि रोखोमै जेनबाय बे जेननाया माने खुनु दुनियावनो बिदि रेकर्ड गैया आं सानो माने जेनेबा पलिटिकेल पार्टी हिसाबै मोनसेथ' देरहानांगौ आसाम मोननैखौनो देरहाबाय दे जिखुनु जा मोनसेबा मोननैखौ देरहानांगौ आरोखि दा मोनसेबो देरहायैया मोनसे माने ओरैबायदि गाज्रि रेकर्ड बे आसामाव BTC आव माने दुनियायाव बिदि रेकर्ड गैया खोमा दा नैबे गाज्रि रोखोमै जेननायखौबो बिसोर गनायनानै लायाखै दिनै ससियेल मिडियायाव नुदों फेसबुकआव नुदों आरोखि दिनै गाबोनाव मैया दिनै नायबाय थानायाव नुबाय आङो मा बुंदों गर्जन मोसाहारि दाङ'रिया बुंबाय EVM आ भुल हा BJP खौ दाय होबाय आरोखि माने मेसिनासो भुलनो आरो एथ' गाज्रि रोखोम जेननानै जुदि नोङो जेननायखौ गनायनानै लानो हालायै मा रोखोम मानसि दं नङा होमबा UPPL आव आरो जेनबाय गनायदो जोङो जेनबाय उनावहाय जोङो नाजाफिननोसै बे बाथ्राखौ बुं आरो गोबां UPPL नि IT सेलफोर ओरैबादि बुंदोंमोन सोरबा आखाइ दानस'नानै लागोन गोदोना हाना लागोन आसि दानस'ना लागोन हा गासैखौनो अंगनि मोनफा पार्टफोरखौनो बाहागोफोरखौनो हास'नानै लाद्लाजोबबानो जाबायना नङा होमबा दा बिदि एथ' बिदि रोखोमनि गाज्रि बिदि मोनसे माबाखौ लाबोनो नाङा आरोखि बेफोर माने पलिटिक्सनि डायलग नङा माने नेताफ्रानो बिदिनोखा नालाय बिसिना ओंखायनो बे सापर्टार IT सेलनि बे माबा निउस चेनेलनि गावसिनि मानसिफ्राबो बिदिनो आरोखि जेरै जोंना रनजित बसुमतारी फेरेंगा सारा बुङो मा BTC इलेक्शनाव मा बुंदोंमोन बियो गावलायनो मालाय एखेबारे हाग्रामा सारनि गारियाव बारसोमनानै थैगोन गावसिनि UPPL पार्टिया सरखार दानो हायाबा बेफोर मोनसे पलिटिक्सनि डायलग नङाना माने बेफोर एखेबारे नाटक साइज आरोखि आरो बुंबावबाय मा बुंबावबाय इसोर जिसु भगबाना फैनानै UPPL खौ हेंथा होफैबाबो UPPL खौ सरखार दानायनिफ्राय गोजानाव खालामनो हाया बिदि होनबाय आयौ बिदिथ' बे मोनसे पलिटिक्सनि डायलग नङा इसोरजोंथ' बिदि खेला गेलेजायाना दा लिडारफ्रा बिदिनो आरोखि बिसिना बुङो मोनसे खालामो मोनसे अनेक गाज्रि रोखोमै जेनबाय दा बे जेननायखौ UPPL पार्टिया गनायना लानांगौ आं बेखौ खावलायहरो नोंसोरनि रावा दिनै ओरैबायदिसो जानांगौ जोङो जेनबाय जोंनि भुलाव जोंनि गोरोन्थियाव जोंनि खामानि मावनाय जायैयाव जोङो खामानि मावनो रोङैयाव पाब्लिकनो जोङो मोजां रोखोम सुबिदा होनो रोङैयाव जोङो जेनबाय नैबे MLA इलेक्शनाव होननानैसो नोंसोरो माने बुंनानै लानांगौ आरोखि दिनै गाबोन ससियेल मिडियायाव आंनिब्ला दा बिदि नोङो EVM खौ दाय होनाय BJP खौ दाय होनाय BPF खौ दाय होनाय बा सोरबा रायजा साफा सानैखौ दाय होनाय बिदि दाय होलायनो मोनला माने जेनबाय नालाय जेनबाय 0-0 गैयाखु एकबारे सेस
चापाइना